थिं एमजेआ हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौ आइजोफोरखौ रेसपेक्ट खालामनो रोङा खेबसे खोमाखि होगोन आं बिसोरनो हो हिनजावनि न'खराव हिनजावखौ लोगो मोनदो माजों लोगो मोनदो मिथिला फेसबुकजों कन्टेक्ट नाम्बारजों माजों लोगो मोनबाय रायलायबाय दा गावनो बुंना लाबाय गथ'निबो बाथ्रा आंथ' बुंनो लाजिबाय सिगांनो जोङो हिसाब खालामखादोंमोन 6 month 7 month होननानै दा गावनो बुंजोबना लाबाय सैथोखौ जों बुंलायनाङा So hello guys, good evening. Biराद गोबावनि उनाव माने ब्लग लाबलायबाय आरोना माने नैबा सानथामजों मोनसे ब्लग माने आगारनो नाजाबाय दङ आरोना आरो लोगोफोर आं दहायसो मोनसे ब्लग आगारखांबाय आरोना आरो नैबे दा ब्लग लानायखौ माला आगारगोन जेबो बुंनो हाया आरोना नेक्स्ट मर्निं नै दिनै माने थिं दोनो थाखाय दंफां दोबाय आरोना नै आरो दंबावो खामानिया दा नै दोखांजोब्बाय आरोना भिउखौ नायदो या माने दमजोबनायखाय गन थुना दोनदो आरोना नै ओमफ्राय बेनिफ्राय लोगोफोर जोंनि न'खौ थिं दोनानै माबायदि नुखो नै कमेन्ट खालामनानै खिथाहर आरोना खिथुनिखिजाय नै बेफोरबायदि माने दहायसो खाजोब्बाय आरोना बिनिफ्राय खानायखौ देखायनो हादिया बिनिफ्राय आं दा नैबे भिडिअ शुट लानायखौ माने आङो माने सिनेमेटिक शट होगोन आरोना नैबे आंनि NS 125 लोगोफोर जाहैबाय माने जोंनि गामिनि वाटार साप्लाइनि ओरैजायबो लामा दा फाइनालि माने न'आव थिं आरो इन्जुर खाखांनानै माने बेलेगाव थांनो फैबाय आरोना बिनिफ्राय भिडिअखौ नायलांबाय था फारसेनिफ्राय नाय आरो माने थिं दोनायखौ आं माने देखायनो हादिया आरोना माने मानसि गैयामोन थिं दोनो सानैजोंनो दोनाय जाबाय नालाय बेखायनो देखायदिया आरोना बिनिफ्राय इन्जुर खानायाबो सानैल'मोन बिनिखायनो इन्जुर खानायखौबो देखायदिया आरोना लोगोफोर बे ससे क्लिप होनायखौनो होनानै देखायबाय आरोना दोखांनायखौनो लोगोफोर बिनिफ्राय आं दा नै वाटार साप्लाइआवसो दंफैयो आरोना नै ओमफ्राय ओरैजाय लोगो सासे नेबाय दङ ओमफ्राय नै दा आङो माने NSPC टाउनाव मोनफैबाय नै The next day दा फाइनालि माने जोंना कलेजाव माने 6th सेमिस्टारनि माने सेमिनार प्रेजेन्टेसन होदोंमोन आरोना बेयावनो माने बे क्लिपखौ लानाय जादोंमोन बिनिफ्राय आं माने भइसखौ लाफादेरनाय जादिया आरोना लोगोफोर दा फाइनालि माने कलेजनिफ्राय न'आव मोनफैलायबाय आरोना नै न'आ दा फाइनालि नै बेयाव माने थिं दोनो नागिरबाय दङ आरोना माने ओमफ्राय नै ओरैजाय जोंहानि न' आरोना बै नुहुरनाया ओरैजाय जोंनि न' ओमफ्राय नैयाव दोबाय आरोना खावसे नै दोबाय दङ ओरै साथाम गाखोनानै नुखादों दा बेनिफ्राय नैबे जाहैबाय थुब सिफायनायनि माने हानाय आरोना ओमफ्राय नैबे जाहैदों थम थम गोदाना नै बेनो आरोना बेनिफ्राय ओरैजाय लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर माने फेसबुक आरो इन्सटाग्रामाव दा साननैसो माने बे दावरावखौथ' बयबो नुबाय दंखायो आरो नायबायबो दंखायो जानो हागौ आरोना लोगोफोर मानो होनोब्ला एनिथिं एमजे आरो माने बिनिनो वाइफ मा होनो प्रिति नार्जारिनि बिदिनो माने इन्ट्र'आवथ' नुखादोंमोन आरोना भिडिअखौ बेखौनो माने नोंथांमोननिसिम बे ससे भिडिअखौ जोंहा बे मा होनो एमजे आरो प्रिति नार्जारिखौ एसे मा बुंदों एसे बिनि बागैनो माने बे आपडेट भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर माने आपडेट भिडिअ माने बे ब्लग भिडिअआवनो माने ससे क्लिपखौ सोफानानै होबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला बे भिडिअखौ नायनानै लादो आरोना फारसेनिफ्राय आरो गोबाङानो नुबायबो जानो हागौ आरो नुवाखैबा आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों एसे भिडिअखौ एक्सप्लेन खालायनानै होनोसै होननानै बे भिडिअखौ होनाय जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै लादो आरोना लोगोफोर चल' बियो पाप डाइरेक्ट बुंखादों ओंखारदो नोंखौ आंना खेबसे खोमाखि होगोन आं बिसोरनो हो हिनजावनि न'खराव हिनजावखौ लोगो मोनदो माजों लोगो मोनदो मिथिला फेसबुकजों कन्टेक्ट नाम्बारजों माजों लोगो मोनबाय रायलायबाय दा गावनो बुंना लाबाय गथ'निबो बाथ्रा आंथ' बुंनो लाजिबाय सिगांनो जोङो हिसाब खालामखादोंमोन 6 month 7 month होननानै दा गावनो बुंजोबना लाबाय सैथोखौ जों बुंलायनाङा गोदोर इउटुबार मालायनि सायाव भिडिअ खामै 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 बिराद गोदोर इउटुबार जाबाय आरो ना सोरनिबा लाइफआव सोरनिबा हमजानाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरनिबा हमजानाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरबा बुथार जानाय बेफोरखौ भिडिअ खामै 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 दिनै बिराद गोदोर इउटुबार जाबाय आरो बियो हाबा जाबाय ओमफ्राय हाबा जाखांनानै गथ'बो जाबाय आरो गथ' जाखांनानै मा जाखो बिराद गाबदों एनिथिं एमजेआ होननानै बिराद गाबदों मालायनि दुखुआव गाबनो मोना देलाय एनिथिं एमजेआ हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौ आइजोफोरखौ रेसपेक्ट खालामनो रोङा नंगौना बे एकदम राइट
दाथ' एनिथिं एमजे आरो हिन्जावनि गेजेराव बिराद नांलायनाय भिडिअ नांलायनाय खालि आरो सोरबा एकदम डान्स खालामलायनाय रेड माबा माबि मोसालायनाय वाव एनिथिं एमजेआ मालायखौ बिराद गियान होयोमोन गियान बा मिटिं थांनानै बिराद गियान होयोमोन वाव बिनि हिन्जावनो दा इखौ गारनो नागिरदो बिनि हिन्जावनो दा बिखौ गारनो नागिरदो मिथिबाय एनिथिं एमजेआ मिथिया हसिया सानना गारा मालायनि लाइफनि भिडिअफोरखौ जानला मानला एगारोमोन ससियेल मिडियाआव थ' जायनि मानसि भिडिअफोरखौ लानानै बेबायदि जानला मेनला एगारोमोन बेखौथ' दुनियानि मानसि मिथिजोब्बाय मिथिजोबनाया मा जाखो इसोरनि न'खरनि मानसिफोरा इसोरनि फेमिलि मेम्बार्स बिदिनो गामिनि मानसिफोरा बेखौ हामा मोनना जाबाय थ' बिराद दुखु मोननानै किसुमान मानसिया हाव होयो हाव होबाथाय बे हावफोरा नाङो आरो बे हावफोरानो एनिथिं एमजेआव नांदो खोमा बेनिखायनो बिनियाव बेबायदि जादों ना रियेला माजोंथ' मिथिया नङा होमबा एनिथिं एमजे आरो बिनि हिन्जावनि गेजेराव मा घटना जादों आं एखौ मिथिया जों नुदोंसो मात्र मबाइलाव न' थ' बेबायदिनो बिसोरबो मालायनि मिथिया सिथिया ससियेल मिडियाआव हगारबाय थानाय भिडिअफोरखौनो जानला मानला लानानै इसोर एगारना होयो सिङाव मा जादों मा जायाखै एखौ मिथिया थ' बिदिनो बहुत मानसिखौनो बिदि लाइफ धंख' खालामदोंमोन स' बिनिखायनो बिहा पाप नांदों पापनि फल मोनदों बियो पाप डाइरेक्ट बुंखादों मिथिबाय बेनिखायनो जानला मानला मालायनि भिडिअफोरखौ थिखांना लानानै आपल'ड होनाङा फेसबुकाव नोङो मबाइलावसो नुदों रिलाव मा बहुत फेक ससियेल मिडियाआव बहुत फेक ओरैनो मबाइलाव खिथिगोन रियेलिटियाव मा जादों एख' खिथिया ओरै 100%नि 20%सो ट्रु जागोन आरो ना भिडिअखौ नुखाबाय मा होनदोंमोन पुजा बारा ना बार' आंनि टाइटेलखौबो मोजाङै बुङाखैमोन ओरैबायदि खेस्रा मानसिमोन जायनि फलाव दिनै बि गाबनो गोनां जादों फैसा कामानि थाखाय सोरनिबा लाइफखौ इदि नस्थ' खालामना होग्राया सोरमोन एनिथिं एमजे आरो जन आंसो बुंदोंमोन जन काजि आं मानो आंनि थाखाय भिडिअ लादो बियो आंनि भिउस आंनि फल'वार्सफोरखौ लानो थाखायसो बियो आंनि सायाव भिडिअ लादो इदि होनदोंमोन ना आङो भिडिअआव थ' बिनि सायाव एनिथिं एमजेआ मा रिप्लाय होदोंमोन नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो आरो ना एनिथिं एमजेआ मा मिथिला आङो एमजे सेमजे एनिथिं मा माथो आंखौ बुंदोंमोन आरो दा रावबो बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिजों हाबा जाजानो लुगैया इदि होनदोंमोन आरोना आं मालाबा बुंदोंमोन नामा बर' सिख्लाफोर नों हारसा सेंग्राफोरजों हाबा जानो मालाबा बुंदोंमोन नामा आङो हा दा जि आरो बुंबाय रावबो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लासिं सिं खामजानो लुगैया होनना बुंदोंमोन दा माबोरै मोनदों बेथ' गाव बर' हारिनि सेंग्रायानोथ' बर' हारिनि सिख्लाखौ बदनाम खालामबाय दखन बर' हारि समानानो जाबाय दखन दा सबबो हामा गाज्रि थाखाय बर'आवबो बहुत हामा गाज्रि दङ जेरैबायदि आरो गुबुन हारियाव एनिथिं एमजेआ बुंदोंमोन कि रावबो आजिखालि फ्रियाव खामानि मावना होआ इदि होनदोंमोन थ' नंगौ बे रावबो फ्रियाव खामानि मावना होआ दा होमबालाय एनिथिं एमजे इउटुब भिडिअ खालामनायाथ' खामानि ना इउटुब भिडिअ बा फेसबुक भिडिअ खालामनायफोराबोथ' खामानि ना मोनसे कन्टेन्ट क्रियेटरफोरनिया थ' दा जि बि गावनि लाइफनि भिडिअखौ एगारबाय थादो फेसबुकाव थारमाने कि बियो फैसा मोननो थाखायसो एगारदो